लोगोफोर माबा ससियेल मिडियायाव माबा उन्दै उन्दै गथ'फोरखौ दैयाव दुगैनानै गब'नानै थैनाय दा बेफोरबायदि खौरांल' खोनानो मोनसै। जों जेब्ला एलपि स्कुलाव फरायनाय समावहाय थाखोनै थाखोथाम थाखोब्रै फरायनाय समाव स्कुल गनाय लोगो लोगो जों दै फारसेसो होसोलाङोमोन। स्कुल गनाय लोगो लोगो माने दम गेलेहैनोसै दैयाव थ'दो होननानैसो जों लोगो लालाय लायोमोन आरोना। ओमफ्राय दैयाव थांनानै दम गेलेहैयोमोन। ओमफ्राय बे दै दाहाराव अन्थाइ बिसिनि बल्डारखौ माने दै दाहाराव गारहरलायनानै नागिरलायनानै लाबोलायनाय बेफोरबायदि खेला जों गेलेबोनो मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। दानि गथ'फ्राथ' बेफोरबायदि खेलाखौ गेलेनो ओमफ्राय बेनिफ्राय मा होनो दाउखा गाबनाय, खाथ्रि बेदरखौ हानानै हाखर खरनै खुरनानै बेवहाय दोननानै ओमफ्राय ओरै खोमा हमलायनानै लामा लामा गा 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 होनलायनाय खेला गेलेफेरनो मोन्दों बिसोर लोगोफोर। बे खाथ्रि बेदरखौ ओरै गारहरलायनानै बेखौ नागिरनांगौ आरोना, नाहरनो मोना बेखौ। उनावसो जाबाय होनलायनानैसो बै मानसिफ्रा नागिरफैनांगौ खाथ्रि बेदरखौ। दा बेफोरबायदि खेलाखौ दानि गथ'फ्रा रोंला। बेनिफ्राय बाथा गेलेनाय लोगोफोर, ओमफ्राय बे गन गायलायनाया मा होनोमोनलाय बेखौ बावबाय आं लोगोफोर। गनखौ गारहरलायनाया नागिरलायनानै बुलायहैनांगौ आरोना। दा बेफोरबायदि खेलाखौ दानि गथ'फ्रा जेबो मिथिला। मार्बल गेलेनाय, दाथ' मार्बल गेलेनायखौ नुला। खिखर गेलेनाय, दारि फान्था गेलेनाय, खै गेलेनाय दानि गथ'फ्रा रावबो रोंला। जों गोदो एलपि स्कुलाव फरायनाय समावहाय दैयाव थांनाय लोगो माने सिमार्ट गोजा, माने दैयाव जेबो जायामोन जोंनि बेचनि मानसिफ्रा आरोना। ओरैबायदि सानस्रिनो हायोमोन, दावनो हायोमोन, दै गिदिर गिदिरखौनो बारोमोन जोङो उन्दै उन्दै समावहाय। दानि गथ'फ्रा रावबो हाया। मानो थाखाय? आरो दैयाव मानि थाखाय थैगासिनो दं दानि गथ'फ्रा मिथिगौना? स्मार्ट नंला, बायह्रानि बारहावाया बिसिनाव नाङासै माने। बिसिनाव मा जाखो, नैबे दानि मबाइल, उन्दै उन्दै गथ'फ्रा बांसिन मबाइलाव गोसो होयो। बायह्रानि खेला दुलाफोरखौ गेलेला। बिमा बिफाफ्रा मबाइलखौ होयो उन्दैफोरनो। दा मबाइलाव नायबाय थानानैनो बिसोरनिया माने देहाफ्रा माने स्ट्रं नंला आरोना। बेनो लोगोफोर, माने दानि गथ'फ्रा माने बाथा गेलेनाय, खै गेलेनाय, आमाय जुमाय गेलेनाय, दम गेलेनाय, गिला गेलेनाय, मार्बल गेलेनाय, दा बेफोरबायदि खेलाखौ दानि गथ'फ्रा माने खोन्थानो रोंला आरोना। माने दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बांसिन मबाइलाव बेस्थ' थाबाय। बेनि थाखायनो माने दानि उन्दै उन्दै गथ'फोरनि देहाया माने स्ट्रं नंला आरोना, माने राफोद नंला। बेनि थाखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा माने दैफ्राव थाङोबा, दैफ्राव दुगैयोबा थैनो गोनां जायो आरोना। दा एसेबां माने गोलाव भिडिअ खालामला लोगोफोर, बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।